आरो लोगोसे फरायसुला गासैखौबो फरायसालिनि सिङाव हाबनानै जेरै हान्था गान बे समाव बयबो आसाम एसेम्बलिनि इलेक्सन बेयाव माबाफोर बिफाव लादों नामा? दुलाराय बड'सा आफादनि हिसाबै जोङो फैबाय थानाय 2021नि जि नैबे जानो गोनां बिसायख'थि दा बेवहाय जोङो गोख्रोङै थांखि लाथ'वाखै मानो होनोब्ला जोङो मिरुआ बिथोन हरनाय बायदियै जोङो बेखौ रल लागोन जों बेखौल' बुंनो नागिरो फैबाय थानाय समाव जोंहा बिटिआरआव हाबफुंनांगौनि सान्थौआव सनितपुर जिल्ला बिटिआरआव हाबनांगौनि सान्थौआव जाहाथे मिरुआ बिथोन हरनाय बायदि जाय राजखान्थि हान्जानो फैयोब्ला जोंनि बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जागोन दा बैबायदि राजखान्थि हान्जानो जोङो भट होनो थाखाय जों खावलायगोन जों मिरुनि बिथोनखौ नेनानै दङ मिरुआ जेखौ बिथोन हरो बेखौनो जोङो मावफुंनो थाखाय रेडि जानानै दङ। बिटिआरआव हाबसननो थाखाय जोंनि सनितपुरबासि हिसाबै दुलाराय बर' फरायसालिखौ थांखि थिखाना दोनदों नामा? दा नैबे कमिसननि गेजेरजों बिटिआरआव हाबनांगौ बेवहाय थाबैनो हाबनांगौनि सायाव माबाफोर थांखि बिटिआरआव हाबनांगौनि जि खामानि 3.1 बायदि जि कमिसन दाफुंबाय दा कमिसन दाफुंनायनि गेजेरजों जि आर'ज बिलाइ लानाय बेयो आथिखालाव फ्राय जोबजोब्बाय आर'ज बिलाइखौ जों होजोबनाय जाबाय दा आर'ज बिलाइ होनायनि उनाव जि कमिसना लिस्ट खालामबाय थानाय जादों दा बे लिस्ट खालामनाय खामानिया सोलिबाय थानाय जादों आरो बावैसो दिनैबो मिरुआ दिनै सावरायगोन कमिसननि गासैबो सोद्रोमाफोरखौ लानानै दा जों सानदों बिसायख'थियाथ' नैबे फैबाय थानाय बारा गोबाव गैलिया बिसायख'थिनि एसे उनाव ओरैनो सरकारा फोसावना दोनदों आगस्ट' दानाव मावफुंनाय जागोन होननानै जों आसा खालामदों सरकारा बुंनाय बायदियैनो जाहाथे बिथांमोननि थिखानाय सम बायदियैनो खामानि जोबगोन होननानै जों आसाबादि। जे आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै बयनिसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम साननि गाहाम हामलायनाय जासिबाय दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बे हुग्राजुलि दख'रानि सिङाव थानाय बड'फा गोसोखां गेजेर आरो गोजौ फरायसालिनि नैबे लांगोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथि सान बेखौ फालिनाय जादों आरो बे फालिनायजों लोब्बा लाखिनानैनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ लाफानानै सोलोंथाइ सांग्रांथि मेल लानाय जादों आरो दिनै मिरुआ फोसावनो गोनां कुवालिटि एन्ड स्किल इडुकेसन बेखौबो सरजाबफानानै जों दिनै हाबाफारियाव माखासे बाथ्रा जों सावरायनो थाखाय आखायाव लानाय जादों जों बेखौनो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लायो जे दिनै मिरुआव फोसावनो गोनां जि कुवालिटि एन्ड स्किल इडुकेसन बे जोबोर गोनांथिथार मानो होनबा दिनै दुलाराय बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिफोरानो पिअ पास जानानै दं सेंग्राफोरा बा सिख्लाफोरा बिए पास जाबाय बा एमए पास जाबाय नाथाय बिथांमोना जिबायदि बिए पासनि कुवालिटि थानांगौ बा स्किल थानांगौ बा एमए पासनि जिबायदि कुवालिटि एन्ड स्किल थानांगौ बिदिखौ जों नुनो मोननाय जायाखै गोबांनि गेजेरावनो बेनिखायनो जोंनि गेजेराव गोबां बेखार जेंना नुजादों गोबां बिए पास एमए पास जानानैबो जोंनि गेजेराव गोबां खामानियाव जों इंगेज जाना थानो हायाखै बेनिखायनो जोङो बे स्किलखौ नोजोर बोनानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो जोङो खामानि मावलांगोन दिनैनिफ्राय बेखौ जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फोसावनाय जाबाय आरो जोबनाय बयनिसिमबो 52थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय।